Hello Lwgwpwr, नोंथांमोनखौ गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय। स' दिनै भिडिअआनो जाहैबाय जोङो Cydp प्रग्रामावहाय थांनो नागिरदों आरो लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। जेसेबां हायो एसेबां नोंथांमोननो आङो स्टेज प्रग्रामाव देखायनो नाजागोन आरो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय था। देरजायाव गारि गाखोहैनो नागिरबाय, थफ्ला लाखाबाय नै। बिमा बिफाया ओमफ्राय आं थाङो होनबाय थांग्राफ्रा नै सोर बेलाय नाहरलाय सानसुलि लाजिबावबाय। जों दायो गामि बारबाय लोगोफोर, नै जों थांगासिनो, माखासेया थांजोब्बाय, जोंहा दासो खारदों गारियानो। फार्स्ट थांनायनि भिडिअमोन बे लोगोफोर, आङो इडिट खालामनो टाइमखौनो मोनाखै, बेनिखायनो आं भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाखै। दिनै खालामबाय आं इडिटखौ। नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोन्दों कमेन्ट खालामहरबानो जाबाय। जों दायो प्रग्रामाव सफैबाय लोगोफोर, नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना सोरबा आंनि गोदान चेनेलाव फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। फैग्रोनानै जोङो बेरायग्रोबाय लोगोफोर, उनाव आङो दा देखायगोन र' गिर्जाखौ। Christinaबो फैदों। आयौ आयै बालाया दखानाव फैदों नै लोगोफोर। जागायजेननाय बे CYD प्रग्राम बेखौहाय जोंनो मोनहोबाय, बेनिखायनो इसोरखौ हाजासे हामबायनो। आरो बयबो बाहाय जोंजों लोगोसे नुजाफैनो हानाय पेरेन्ट, महिला आरो उन्दै उन्दै जोहोलाव लाइमोनफोर बयनिसिमबो जोंनि इउथ कमिटिनि जानानै जोङो गोसो गोरबोयै अननाय आरो सिबिनायखौ जोङो होग्रोबाय। दा फै जोङो बे समावहाय जोङो बे पेन्डेलखौ जोङो अपेनिं खालामसिगोन। जोङो बे समावहाय जोङो आलासि जोङो बे पेन्डेलखौ बेखेवनो थाखाय जोङो लेंहरखानाय लाबोखानाय दङ। दा बेनिखायनो जोंनि क'क्राझार एरियानि जे सानडे स्कुल जे प्रमटार सार निहिमिया बसुमतारी सारखौहाय बे गांसे आर'नाइजों जोङो बरायनानै लागोन आरो बेजों लोगोसे दिनैनि पेन्डेलखौ बे जोंनि सारनि गेजेरजोंनो जोङो बेखेवनाय जागोन। जोङो गांसे आर'नाइजों जोङो सारखौ जों बरायनानै जों बे समावहाय जोङो पेन्डेलखौ जोङो गोथार जिउनि मुङै बेखेवनाय जाबाय। जों बयबो सिङाव हाबबोगोन, बेनिफ्राय बयबो सेर सेर थाजोबगोन गुसुङै गुसुङै, ओमफ्राय जोङो बयबो बे पेन्डेलनि सोरगिदिं थागोन, बयबो बे जायगा लादो ओरै सोरगिदिं गेजेराव थानांगौ। जोङो लोगोसे जों प्रार्थना खालामगोन जाहाथे इसोरनि गिदिर बोर आशीर्बादा बे पेन्डेलनि सिङावहाय फैनायजों लोगोसे जों बयबो जोङो इसोरनि बोरखौ जों मोननो हायो। इसोरनि गिता